गोविंद राम बेंगल मिनिजार टका আছে 2000 আমাকো 1000 দিলে ওই গোবিন্দ রাম ঠিক আছে কানে যাও বাবা দে चलो हाजिरा मावफैदों लोगोफोर नै बे नटिंपिनि हाजोआव ओरैबायदि गोजौ माने मिंग्लिजोब्बाय एकदम बिराद मानसि दङ उपाय गैया मावनांगौ जायो मिंग्लिजोब्बाय बेमार गोनांजों माने गाखोनोबो हाया मोनखाबाय थैखागोन आङो ओइ फिस्लायनानै गोलैबा मा जागोन दे एफाले जाम्बो एफाले नवारिबो इमान गोजौ गाखोनांगौ खागोन आयै भगबान गाखोबोनो हाबाय जेने थेने नटिंपिखौ आं देखायनि र' ओमफ्राय बेनिफ्राय ओरै बेसेबां गोजौनाय बेनिफ्राय नै जों बेयाव दं आरो बेनिफ्राय ओरै गाहायाव इमान गोजौ गाखोबोबाय जों बे लामा अबाव मावहैयो दा र' मालिकफोरा ओइ जाबो लामा मोनसे दं ओरै गाहायनिफ्रायनो गाखोबोदों जोङो नैबेयाव वाल होनो नागिरदों आरो ओमफ्राय ओरै रड बहायजोब्बाय वाल होनो थाखाय दिनैसो इमान गोजौ हाजो गाखोनानै खामानि मावफैनो मोनबायलै हायाबो गुरै गोजा सेस जुथाया हा गासिबो नैबे गाहायनि जंगल दंना हाग्राफोर बेखौ सब दानजोबनांगौनो माखासेफोर दं नै सिखा लाखाजोबदों हाग्रा दाननो थाखाय ओमफ्राय नै जुथाफोरा हाब्रु नांजोब्बाय बे हाया जावनाय ना बे ओरै सेर सेराव वाल होनो थाखाय जावनाय ना एकदम गुरै अखाजों नै थैखाबायहाय बेयाव गोलैनांगौबा ये सेस जुता तो बायद जुता तो पूरा मेन लामायाव मोनफैबाय आरो जों फैयै हाजोनिफ्राय इजानिफ्राय फैयै मोनफैबाय सेस गोलोमजोबखाबाय एकदम नुवाखै होनबाबो दे नै बांबोलि हाजो
फैयै नै जों गिदिंनानै फैनानै न'टेंफि मोनफैबाय आरो आदा मरा जाखाबायलै थाबायनानैनो गोलोमफ्रुजोब्बाय मोखाङाबो मोदोमाबो थानो सुखुला माने गिसि गिसि मोनजोब्बाय मान गरमाव बेबो हाव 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 गरमथार मेंबाय लोगोफोर सेस गोलोमजोब्बाय ओरै इमान गोजौ हाजोआव गाखोनानै बै न'टेंफि ओरैबायदि मेंखाबाय नै गोलोमजोब्बाय मोखाङा अबस्था गैला हाजिरा मावनायनि खोथा मामा फुलि लगायनो नागिरदों दंफां Langdung này bên lệ, chàng này bên lệ, thì langdung bằng cái langdung. Có nội, đang đứng lại. Ini ada si pipi tiang teh haplok itu kan lo bu, kumpul emak bu. Ledak lu tuh. Lah hance alam lu tuh. Ada ya? Ini bantu. Nani. Ada ini lagi salah. Tahu bu? Lagi dah kayu dulu lagi. Hai dulu. Lasulan next lu. Jangan jangan buka lagi sih. Tiga saja. Ampun deh lah nanti. Itu mah longke. Bageremba. Buat jumni sih. Dah nang melakukan macam kita. Orang itu nama. Marah nang. Lama. Pabi, arita pabi. Dah kalau nang ni loh. Oh, papi yang ini loh. Bindoy ram. Pastor
বেংঘৰ মিনিজাৰ টকা আছে 2000 আমাকো 1000 দিলে ঐ গোবিন্দই ৰাম ঠিক আছে